तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे मकलदं गामियाव आरो बेवहाय जोङो नोंथांमोना हयतो गोबाङानो मिन्थियाखै जाय जाथायखौ मिथिब्ला नोंथांमोनाबो गोजांस्रियाव मोनगोन थांनाय 40 बोसोर बिथाङा गावनि नखरजों जेबो सोमोन्दो गैयामोन गावनि गथ'फोरजों जेबो सोमोन्दो गैयामोन गावनि फिसाफ्रा हाबा जाना फिसौजो फिसौला मोननायनि उनावबो बिथाङा गावनि नखरजों सोमोन्दो जायाखै नाथाय बे सोमोन्दोखौ खाथियाव लाबोबाय आरो दा बे समाव बिथांखौ न'आव मोनफैनाय आरो बाहागिफोरजों माने लोगो मोनलायनाय जि परिबेस बेखौ खालामनानै होनाय सासे सुबुंजों आङो बे समाव दान्दिसे सम मोगा-मोगि लानो नागिरदों बिथाङा जाबाय गरेस्वर बिया बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मन्टुनाथ बर' आरो बिथाङा सासे समाज सिबियारि फालांगि बिथांजों बे समाव बिथांनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा मिथिनो नागिरदों आरो बिथाङा माबायदिहाय बिथांखौ लोगो मोनखो आरो माब्लाहाय माबायदि लोगो मोननानै दिनैसिम बे नैबे नखरसिम बोरैहाय फैखो बेनि सोमोन्दै नोंथांखौ फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायबाय। खुलुमबाय निउस नायगिरि रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै सप्ता मोनसे जाबाय हठात आंनियाव थारमाने मोनसे फन फैबाय आरो बे फना थारमाने आं आसुरित जादों। बे फना जोंनि गोदोनि एग्रिकालसार मार्केटिं बर्डआव मावनाय सासे इन्सपेक्टर बिथांनि मुङा जाहैबाय बिजु खान। बे बिजु खाना हठात आं बिथांनि फन कल फैनाय लोगो लोगोनो आं आसुरित जादों आरो जे दिनै 5-6 बोसोर मानो फन खालामखो मानो फन खालामखो थारमाने हठात आरोखि आं बे समाव आं गरेस्वर बिया बाथौ गौथुमनि जिथु थानसालि बे थानसालियाव जोङो थानसालि लुफुंनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन आरो बिथांनि फनखौ आङो थाब हमनो हायाखै। खेबसेयाव हमनो हायाखै, खेबनै हमनो हायाखै, खेबथामावसो हमदों आरोखि। होमबा खालि आं बिराद बेस्थ'मोन आरो बे थानसालिनि खामानि मावबाय थानायाव। बेनिफ्राय बिथां आं सानबाय आरो जे मायबा मोनसे निस्सय गोनांथार खामानि जागोन होननानै आङो बे समाव खेबथामनि उनाव आं फनखौ हमदों आरोखि। फन हमोबाथाय आं डाइरेक्ट बुंबाय सार होननानै, हेलौ सार बुंनाय लोगो लोगोनो बिथाङा एकदम बुंबाय तुमि कत आसा मोनथ' तुमि कत आसा होननानै आंखौ सोंहरबाय आरो दे सार মই বাথৌ মন্দিৰত আছো, অলপ ব্যস্ত কাম কৰি আছো, আপোনাৰ ফোনটো মই ধৰিব পৰা নাছিলো, এতিয়াই ধৰিলো ইছা होननानै आङो बिथांखौ रिप्लाय हरबाय आरोखि। নাই নাই শুনা তুমি এটা কথা শুনা, 40 বছৰীয়া এজন তাৰমানে गरेस्वरर मालती बर'मोन ना बे नामखौ बे बिदि बुंबाय आरोखि जे मालती बर'र তাৰমানে ঘৰৰ পৰা ওলাই হা 40 বছৰ হ'ল, তাইক মই পাইছো, এতিয়া তুমি এইটো অনুসন্ধান কৰিব লাগে, বিচাৰি পেলাই नागिरनांगौ होननानै बिथाङा आंखौ बे फन कलाव बुंबाय आरो आं हठात जाबाय आरो बिनिफ्राय सोर जागोन गरेस्वरनि होननाय लोगो लोगोनो इनिफ्राय फुख्रिपार बेबायदि बुंदों आरो फुख्रिपार बिंसिमारि गामिनि न'आ इनिफ्राय हौवानि न'आ मकलदं होननानै आंनो फोरमायहरबाय आरो बेनिफ्रायथ' होमबालाय मकलदंबाथ' खाथि आं सानखाबाय नागिरना मोनखागोन। मकलदंआ आरो जोंहानि गुमैनिबो न' बे हिसाबै आङो थारमाने सारखौ बुंहरबाय जे एकदम মই বাই হুপ বাই প্ৰুফ মই এড্ৰেছটো ওলাম আৰু আপোনাক মই ৰিজাল্টটো দিম होननानै आं बिथांखौ बे फनाव बुंहरबाय आरो बुंहरनाय लेखायै आं बिदिनो थारमाने आं मेनलि जोंहानि गुमैखौ कन्टेक्ट खालामहरबाय। खालामनाय लोगो लोगोनो गुमैयाबो न'खराव सोंहैबाय, जेनेबा आं सोंहरखाबाय आरो जे बे पुरखु बे जिथु गोमानायनि फिसायनि मुङा पुरखुराम बर', हासबेन्डआ बे पुरखुराम बर'नि न'आ मानसिया दंना गैया, न'आ बबाव होनना सोंहरनाय लोगो लोगोनो बे गुमैया खोन्थाखाबाय जे मानसियालाय दा गैया खिन्थु गामिया जोंनि गामिनिनो मकलदंनिनो होननानै अलरेडि खिथाबाय आरो बेनिफ्राय बेबायदि थांनाय घटनाखौ खिथाबाय। खिथानायनिफ्राय आं बुंबाय जे मानसिया गुवाहाटियाव दंफैयो, दा बेबायदि खोथाखौ खोन्थाबाय। खोन्थानाय लोगो लोगोनो जेनेबा नै भागिनजोंबो रायलायहरबाय, भागिन माने फिसाजोजों रायलायबाय। बिनिफ्राय गथ'फोर साबैसे दं बिथाङा? दा बिथाङा मिथिनाय बायदिब्लाथ' हौवासा 3मोन, बेनिफ्राय हिनजावसा सासे, हिनजावसायानो हाबा जाजोब्बाय नामा? हाबा जाजोब्बाय। बे हिनजावसाया हाबा जाबाय नामा? फिसाजोआ हाबा जाबाय, फिसाजोआनो देरसिनमोन आरो देरसिन होननानै जेनेबा मिथिनो मोनबाय जोङो। ओमफ्राय फिसालाफोर 3 हाबा जाबाय नामा? फिसाला 3आबो दा मिथिनाय बायदिब्ला बिथांमोनाबो हाबा जाजोब्बाय, गावबा गाव न'खर संसार जाबाय, गथ' गथाय जाबाय। दा बिदिनो बे खामानिनि जिथु खुत्रे बिथाङा सासेया गुजरातआव दंहैयो आरो सासेया गुवाहाटियाव दङ होननानै जों मिथिनो मोनदों।
बेनिफ्राय सासेया जाहैबाय जिउ गोमालांबाय आरोखि थारमाने न'खर होननाय जेबो गैथ'ला नामा न'खर होननाय माने बिराद दुखुनि बाथ्रा बिराद दुखुनि बाथ्रा औ न' होननायानो गैला आरो ना न'आ एनेखवा जेनेबा बिथांमोना न'खराथ' सेरखाय बेरखाय जाना दं जेनेबा बिफा गैला बिमा गैला हाबा जाबाय बेबायदि न'खराव थारमाने एकदम एसे बिशृंखल बायदि जाना दं आरोखि बिराद दुखुनि बाथ्रा बियो औ सोंबाय जे बिथांनि गामिया मा मुङा मा बिथाङा डिटेल्स खोन्थाबाय जे गामिया बिथांनिया हाबा जानाय नङा मकल दं बेनिफ्राय गावनि गामिया फुख्रिपारा बिंसिमारि होननानै खोन्थाहरबाय बेनिफ्राय बे हौवानि नामखौ खोन्थाबाय जे फिसाइनि नामा पुरखुराम बर' बेनिफ्राय गावनि मुङा मालति बर' बे खोथाखौ बिथाङा आंनो फोरमायहरनाय लेखायै बिथाङा आंखौ एकदम रिकुवेस्ट खालामबाय जे बिथांनि न'खरखौ नोंथाङा उदिस ला बबाव दं बेसे गोजान जायो नोंनिफ्राय नोंथाङा आंनो डिटेल्सखौ हर होननानै बिथाङा आंखौ बुंहरबाय आरो बेनिफ्राय आंबो सानबाय जुदि 40 बोसोर जिहेतु न'खरनिफ्राय गोमाना दं सोमोन्दो गैया फिसायनि गोजानाव दं गथ' गथायनि गोजानाव दं बे 40 बोसोरनि जिथु गेप्स बे गेप्सखौ आंबो अनुभब खालामबाय जे सासे गावनि गथ' गथाय गावनि बिसायजों गोजानाव थानाय बे मानसिखौ जुदि जोङो बोरैबा गोरोबहोनो हायोबा बे मोनसे न'खरनिबो मोजां होननानै आंबो साननानै बिथांमोननि गामियाव आङो जिहेतु जोंहानि गुमै खासे दंखायो बे गुमैखौ आङो फन खालामबाय आरो फन खालामना सोंबाय जे ओरै नोंथांमोननि गामियाव ओरै 40 बोसोर जानाय मानसि दं ओरै होननानै बिथांनिफ्राय जोंहानि गुमैया आंखौ बुंबाय जे दोङो बिथ' दा हौवाया गैला साबैसे दंमोन गथ'फोरा बिसोरा हौवासा 7 मोननो बेनिफ्राय हिनजावसा सासे आरो बे हिनजावसाया फिसाजोआ देरसिन आरो हाबा हरबाय फिसाजोखौ दा मिन्थिनाय बायदिब्ला हाबा हरबाय गथ'फोरा जितु हौवासा 7 मोननाया सासे गुजरातआव दं बेनिफ्राय सासे गुवाहाटीयाव दं बेनिफ्राय सासेया जिउ गोमाबाय आरोखि ओमफ्राय फिसाया दंना गैला फिसायाबो बिदिनो जेनेबा गावनि हिनजाव खारजानाय बा हिनजाव गोमाजानाय दाहायाव बिदिनो नायगिर रुंसारि जालांबाय बिदि आरो दुखुनि बाथ्रा आरो न'खरावथ' दा जेबो गैयै बायदि होननानै खोनाबाय जेबो गैयै बायदियानो आरोखि न'बोथ' गैया सोर बहा दं रावबो मिथिलाया बेबायदि गाज्रि परिबेस बिनि उनाव मा जाखो बेनिफ्राय आं बिदिनो बे खौरां लाहरनायाव बे गुमैया खोन्थाबाय जे गथ' गथायजों आंखौ कन्टेक्ट खालामनो होबाय बेनिफ्राय बै गथ' माने सोरखौ फिसाला जाय गोमानाय बिनि फिसालाया गुजरातआव थायो बिथाङा आंखौ फन खालामबाय आरो फन खालामनानै आंनियाव सोंहरबाय जे आंखौ आमाय लिंदों आरो बेयो आमायानो जायो आं भागिनजा जानो जिहेतु बै न'खरजों बे गामियाव आलासि दोङो जिहेतु आंखौ आमाय होनना बुंहरबाय बियो बुंहरनाय लोगो लोगोनो आंबो फन रिसिभ खालामनायाव गाव खोन्थाहरबाय जे ओरै आंनि आइ बियो होननानै नंगौ आंनि आइया मालति आरो आंनि आफानि नामा पुरखुमोन आं बिनि फिसाला होननानै गाव बुंहरबाय बेनिफ्राय दा बियो फैनो ओंखारबाय आरोखि आं फैगोन जे नोंथ' दा गुजरातआव थायो आइखौ लायगोन आरो गाव बिमाखौ मोनदो होननाय लोगो लोगोनो मोनसे रंजानाय आबेगिक मोनसे गोसोआव बिनियाव रंजानाय खांनाय फैदों आरो बै समाव आरो बे फनाव आङो गम मोनदों बिथाङा बुंबाय आं बुंबाय जे नों आइखौ नोङो लाबोबा नों लाखिगोन ना लाखिया बा फिसिगोन ना फिसिया होननानै आं अलरेडि बेखौ सोंखादों आरो बे बुंदों आंनि आइखौथ' आं लाखिगोन फिसिनांगोन आंखौ जोनोम होनाय बिमा हिसाबै ओरैनो माबायदि कारनाव माने न'निफ्राय ओंखारलांदों नोंथाङा मिथिनायाव दा बेखौ आङो गासै खोथाखौ आं मिथिजोबा आरो बुंजोबनो हानाय नङा जेनेबा न'खरनि माबा मोनसे एसे न'खरजों हौवा हिनजाव माबा मोनसे क्लेसिंबो थानो हागौ बेनि खेथ्रआव थांदों होननानै आं मोनसे अनुभबसो खालामदों आरो दा बेबायदि बिथाङा 40 বছৰে মানে বাহিৰত থাকিব লগা হ'ল নমস্তে মই হাতজোট সেৱা কৰিছোঁ মই 40 বছৰ হৈ গ'ল আজি মানি ঘৰত কাম কৰি মই ভিখাৰীৰ দৰে অত ঘৰত পাই তত ঘৰত মই চব ঘৰে ঘৰে ঘূৰি ঘূৰি গুৱাহাটী চহৰত কাম কৰিছোঁ মোৰ একো অৱস্থা নাই মোৰ ল'ৰা ছোৱালী সৰু সময়তে মই এৰি থৈ গ'লা মই খবৰ পাতা নাই তেতিয়া সময়ত মোৰ ফোন হাত একো নাইছিলে গাঁৱে ভূঞে সেই সময়তে মই মানুহ ঘৰে ঘৰে মই হেৰুৱাই গৈছিলে ফিৰ মই এতিয়া
ল'ৰা ছোৱালী গম পাইছোঁ ল'ৰা ছোৱালী কেইজন আছে মোৰ ল'ৰা 3জন আছিলে ডাঙৰ ল'ৰা পবিত্ৰ মাজৰ ল'ৰা চুবি আৰু তাৰপিছত সৰু ল'ৰাটো ধনঞ্জয় আৰু ছোৱালী আছে মোৰ প্ৰথম ছোৱালী দীপালী মোৰ ছোৱালীটোৱেই ডাঙৰ মোৰ এতিয়া ঘৰ দুৱাৰ কোনো নাইকিয়া চিন চাপ নোহোৱা হৈ গৈছে যিখিনি মাটি আছিলে ঘৰ বাৰী আছিলে সেইটো গোটাই চাৰ চিৰিঙাল হৈছে আৰু মাটি বিক্ৰী কৰিছে গোটাই মোৰ একোৱেই নাই ভগৱান এইটো কাৰণে মই ঘৰ দুৱাৰ কাৰণে মই থাকিবলৈ মই চৰকাৰৰ পৰাই অনুদান কৰিছোঁ আপুনি যে এই যে ঘূৰি থাকিলে ক'ত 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 থাকি আছিল আপুনি মই ফাৰ্ষ্ট যাওঁতে মই গান্ধী বস্তিত আছিলে তাতেও মানুহ ঘৰত উৎপাৰ কাৰণে ইয়াৰ পৰাই গ'ল আৰু পিছত আৰু উজান বজাৰত আছে উজান বজাৰৰ পৰাই মই আজ 9 বছৰ আছিলে 9 বছৰৰ ভিতৰত তাৰ পৰাইও মই মোক মানে দৰমহা পাতি নিদে এনেকুৱা মানে বহুত হেৰি কৰিলে মাহে মাহে দৰমহা নিদে 800 পইচাতে মই মাহে মাহে এনেকুৱা ল'ব কাৰণে বন্দোবস্ত কৰি পেলাই কাম কৰিলে তাতেও মোক 9000 পইচা নিদিলে ঠকালে তাৰ পৰাই ওলাই আহিলোঁ ওলাই আহি পেলাই ঠিক তেনেকুৱা আৰু তাৰপিছত মই উজান বজাৰত আহিলোঁ উজান বজাৰৰ পৰা আকৌ ঘূৰি ঘূৰি আকৌ তাৰপিছত মই হাতীগাঁৱত গ'ল হাতীগাঁৱত যাই পেলাই ঘৰৰ মানুহ ঘৰত থাকিলোঁ তেখেতে ছোৱালী ডুবাই থাকে ডুবাইত মোক পতালে ডুবাইত গৈছে কেইবছৰ থাকিলে ডুবাইত 16 বছৰ আছিলে 16 বছৰ ডুবাই তাৰপিছত ঘূৰি আহিলোঁ আকৌ মই গুৱাহাটী ঘূৰি আহি পেলাই এতিয়া 3 বছৰ হৈছে 3 বছৰৰ পিছত আকৌ তাৰপিছত মই এই 3 বছৰ থাকি পেলাই আকৌ সেই মানুহ ঘৰৰ পৰাই মই ওলালোঁ ওলাই পেলাই এই 2 মাহ হৈছে যোনটো বিজয় খান বুলি কয় তেখেতে ঘৰৰ মই ভাড়া ল'লোঁ ভাড়া লৈ কিনে আকৌ তেখেতে মোৰ পৰাই চিনাই পৰিচয় ল'লোঁ মোৰ গাঁৱৰ ঘৰ ক'ত তোৰ ল'ৰা ছোৱালী কি নাম তোৰ হাজবেণ্ডৰ নাম এইবোৰ সুধি পেলাই এই ভাইটো মোক জনাই দিলোঁ জনোৱাৰ পিছত মন্টু বৰা গড়েশ্বৰ ন গড়েশ্বৰ তাৰপিছতো মোৰ মনে মানা নাই মোৰ নহয় ছোৱালী নহয় নেকি বেলেগ মানুহ হ'ব পাৰে বা লৈ যায় মোক কি কৰিব মই মনটো নামানে সেই মনটো বড়ো ভাই মোৰ সেই ভাইটো মই খং উঠিছিলে গালি দিছিলে কিয় কি কাৰ মানুহৰ লগত মিলাই দিব খুজিছে বেলেগ মানুহেই নেকি কি সন্দেহ হৈছিল আপোনাৰ বহুত সন্দেহ হৈছিলে মোৰ বহুত চিন্তা কৰিছোঁ মই এনেকুৱা বহুত টেনশ্যনৰ দুখতে এনেকুৱা বহুত আছে মোৰ এনেকুৱা ঠাই ঠিকিল নোহোৱা হৈ গৈছে মোৰ জীৱন সেইটোৱে মোৰ এইকাৰণে মোৰ যদি মানুহে যদি মৰমত যদি মোক ৰাইজৰ পৰাই বা মোৰ হেৰি কৰি পেলাই মই খুৱাই দিলে মই বহুত ভাল পাম আপোনাৰ ঘৰ বাৰী এতিয়া একো নাই একোৱে নাই মোৰ ঘৰ বাৰী পইচা পাতিও নাই আপোনাৰ ঘৰ বনোৱা পইচা নাই নাই এতিয়া চৰকাৰৰ পৰা আপুনি কিবা বিচাৰে চৰকাৰৰ পৰা মই কিবা এটা দিলে মই বহুত ভাল পাইছিলোঁ মই ধন্যবাদ ৰাইজৰ পৰা বিচাৰে আপুনি रायजो लोगो मोननाया आइखौ लोगो मोननाया जोङो नै मन्टु आमायनिसिम जोङो लोगो मोननाय जादों सिनायनाय जादों बा लांदों मन्टु आमाया बेलेगनिफ्राय खोनानानै जोंखौ बिनि थाखाय जोङो मन्टु आमायखौ जोबोद साबायखर होनो थाबाय बहा मोनखो गुवाहाटीयाव लोगो मोनदों जों मोनदों आरो जेनेबा मन्टु आमाय लांनायाव जों मोनबाय जेनेबा सिनायथि हैबाय जोंखौ सासे मानसिनिफ्राय खोनानानै ओमफ्राय जों दा आइखौ लोगो मोनना जों जोबोद बहुत गोजोननाय थाबाय लोगोसे आइनो थानाय बा न'खराव न' गंसे लुना होनानै जोंबोथ' जों हाबा जानाय जों गुबुननि नालाय जों बिलाइनाय माने जों गुबुननि फिसा जाबाय जों बोरै लाखिनो हानो बिनि थाखाय आइनो थाखाय जोङो न'फोर गंसे लुना होनो बा बिधवा पेन्सनानो जा उरनदयानो जा बिनि थाखाय थांना थानो थाखाय बिनो मोनसे जिउ खुंलांनो थाखाय बा सहाय सुजुग होयो गुबुन सारहा बिनि थाखाय जों खावलायनाय थाबाय बिनिफ्राय जों आरो आइखौ मोननाय जों बहुत जों उन्दैनिफ्राय जों आइखौ मोनबावाखै नालाय बिनि थाखाय जोङो बहुत दा गोजोननाय मोन्दों मोननायखाय दा आमाय मुवाबो जा जोंखौ खिथिबाय जेथे मन्टु आमाय मुवाबो नागिरबा सोङै मोनै जोंखौ खिथिबाय बा लांबाय गावनि गारिजोंनो बिनि थाखाय जों आमायखौ जों बिराद गोजोननाय मोन्दों बा जों मा होननानै बुंबावनो जोङो मोजां नांदों आरो जों इमान दिननि बोसोराव जों 40 बोसोरनि उनाव जों बिमाखौ मोन्दों नालाय गोजोननाय थागोन ना दा बिफां 3 दङ सासे गोमाबाय दा गिदिरा लागोन होनदों जोंबोथ' लागोन होनना बुंनो हाया
दा गिदिरानो लाथोसै दा बिनि थाखाय जों आइनो थानो थाखाय न' गंसेसो मोजां खालामना होबा जों गोजोननाय मोनगोन आरो बेनो आरो आं बुंनाय मा जानाय नोंसोर मिथिगोन नामा जेनेबा मानि थाखाय आइया बाहेरायाव थांनो गोनां जाखो बिदिनो जों उन्दै समाव नांलायबाय थायोमोन बा बुदलायबाय थायोमोन बिदि नांलाय खमलाय जायो जोंखौबो खान्थि होआ बिसोर गावसोरबो खान्थि गैया बिदिनो जों मिथिस्लाबजा आरो बोरै खारखोमा लांखो बोरै गोमाखो जोंबो नागिरनो बे समाव आरो मबाइलनि जुगबो गैयामोन नालाय मबाइलबो गैयामोन जोंबो नागिरनो रोङा जों उन्दै जों बहा नागिरनो थांनो जोंबो रावबो हेफाजाब होआ दादै आदै जोङो जोंबाबो जोंखौ रावबो नायफिनदिया फरायनायबो गैया जाबाय जों साथामबो आलाय सिलाय जाजोब्बाय जों साथाम फंबाय बा आंबो लेखाफोरा जेबो गैयि जालांबाय जों बिदिनो जों उरां फारां जों बिथिं गोजावनानै जों बिदि जाहाबा जायै थाजोबनाय जाबाय दा न'खराव फंबायमोनाबो बिथिं सासे जाजोबनानै न'खरखौ जेबो माबा गैयि खालामबाय मा बुंबावनो दा न'खराव जेबो गैयाखौनो होनना बुंना दोन आरो दा बिनि थाखाय थानो थाखाय बिदिनो आश्रय मोनसे बा न'फोरबो गैया नामा न' गैया गैयाखौनो होनना बुंनांगोन दिसुन दा थानो हायनो थाखाय होनांगोन आरो दङबाबो जि दा आइखौ दोननो थाखाय न'आनो गैया होननानै बुंना ला आरो परिबेस गैया आरो दा इनि थाखाय बाय एसे मोजां खालामनाबा आइखौ जों लाबोना दोनफैनो हागोन आरो बेयाव फंबायानो लाथोसै आरो बिदि आरो माबायदि नांदों दा गोसोआ आं जोबोद गोजोननाय मोनदों आं माने गाहाम मोनदों आरो बेनिखायसो आं लाबोदों बा बिजामादैखौ नुवाखै आं एसे नायना फैनि आङो फैफिनगोन आं जेथिया आङो फिसालाया लांफैगोन आं होमबानिया थांगोन न'फोरखौ एसे मोजां खालामना होबा आङो थांगोन होनना बुं